समायखौ खम मोनबायना, होमबाबो बिराद खस्थ' मस्थ' बानायबाय थादों। दिनै मोनानि बिथोराव जोबनांगौ बियो। आरो जोंथ' माने नुबाय थादों बयबो माने खुसि, बयनिबो मोखाङाव रंजानाय मोनसे फैदों। आरो बेनो प्रमाना। आरो 28था जों एबसलुट मेजरिटि, 28था खम खोथा नङा बे खिन्थु दे। गतिके मोजाङैनो जागोन गाबोन। आरो जों जायखौ लेंहरनांगौ लेंहरजोब्बाय मथा मथि। आरो बे बिभिन्न काउन्सिलनि हेडफोरखौ जों लेंहरदों, जेसेबां काउन्सिल दं आसामाव। आरो त्रिपुरानि राजा बिथाङाथ' फैगासिनो दं अलरेडि, मिथिबाय जोङो। आरो मेइन आलासियाथ' मिथिगौ बयबो खोनाखाबाय, दिनै गभर्नर सार थागोन, चिफ मिनिस्टार थागोन। चिफ मिनिस्टार सारजों लोगोसेयैनो बिनि केबिनेट जिथु दल गासिबो फैगोन बायदि होनहरदों, केबिनेट मन्थ्रिफ्रा। आरो एमएलएफोर थागोन, आरो जोंनिफ्राथ' थाखाबाय। आरो माने बिर'धिफोरनि बिर'धि दलपति देबब्रत सयकिया ना बिथाङाबो फैगोन होनदों, लेंहरबाय जोङो। आरो बिर'धि जोंनि माखासे लिडारफोरखौबो जों लेंदों। मथा मथि रावखौबो बाद होआखै, बयबो थागोन गाबोन, बे मोजां दिन। आरो अथ टेकिंआ बधय चिफ सेक्रेटारियानो एडमिनिस्टार खालामगोन। 10 जनसो इएमखौ गाबोन होग्रोनाय जागोन, माखासेखौ नायनानै उनाव खालामनाय जागोन आरोखि। बेबायदि जोंनि प्लेनिं। रायजो राजाफोरा जिरायनो हानाय बादि बेसेबांसो सिटनि केपासिटि? जिरायनो हानायाथ' आंथ' बारा थोनाय बायदि नंबावाखै दाबो, जेनेबा गसंनानै थानांसिगोन एसे, माने जिबायदि फैनो नागिरदों जेरैनिफ्रायबो जायगाबो फिसा जाबायना, जागोन एडजास्ट जागोन, बेबायदि प्रग्रामथ' जाबाय थायो जोंनाव। बेजों लोगोसे हाबाफारि सार माबायदि हारिमु आयदा माबा माबि बेफोरबायदि थागोन नामा? थागोन, मोननैसो मोसानाय मानाय थागोन एसे। आरो जोंनि कालसारखौथ' जों देखायनांगोन ना, बाहेरानि आलासिबो थागोन नालाय, जोंनि कालसारखौबो मोननैसो आइटेम दोनदों जों, बेखौ खालामगोन। आरो मोनानि हाबाफारिबो दं नामा सार? मोनानि हाबाफारि आं एक्जाक्टलि बुंनो हानाय नङा दा, आं बेखौ फाइनाल मोनथ'वाखै। मोनानि बधय थानाय नङा नामा? BTC ইলেকশ্যনত বিপিএফে গৰিষ্ঠ সংখ্যক MCLA জিকি ফেলে। কাইলৈ শপত গ্ৰহণ অনুষ্ঠান, প্ৰিপাৰেশ্যন জোৰদাৰ চলি আছে, কি ক'ব এই মুহূৰ্তত? নিশ্চিতভাৱে আচল BTCৰ যিটো নেকি চৰকাৰ, আজি আপোনালোকে যিটো প্ৰস্তুতি দেখা পাইছে, একেবাৰে উষ্ম আদৰণি মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰক অহাকালি আমি পুনৰ BTCৰ চিফ হিচাপে আমি পাম। আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী লগতে অসমৰ মাননীয় গভৰ্ণৰ ছাৰো ইয়াত উপস্থিত থাকিব। আৰু আচলতে আজিৰ দিনত কেৱল BTCৰ চৰকাৰে নহয়, BTC ৰাইজ, বড়োলেণ্ড ৰাইজ আজি উষ্ম উল্লাসেৰে আদৰিব মানে পাই খুব সুখী হৈছে। আৰু মই নিশ্চিতভাৱে এই কথাটো ক'ব লাগিব যে মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে কেৱল 5 বছৰৰ কাৰণে নহয়, আমি 15 বছৰৰ কাৰণে শপত খাইছোঁ BPF কৰ্মী হিচাপে, আমি ৰাইজৰ সেৱা কৰি যাম। আকৌ আমাৰ BPF 15 বছৰলৈকে এই বড়োলেণ্ড শাসন চলাব। ৰাইজৰ উন্নতি, শান্তি আৰু প্ৰগতিৰ কাৰণে মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰ 15 বছৰৰ কাৰণে চিফ হৈ থাকিব। थांनाय BTC बिसायख'थियाव BPF हान्जाया मोन 28 मासियाव देरहानानै सरकार सालायनो थाखाय थामथिम खालामगासिनो दं। अदेबानि गाबोननो समायखिरा लागोन। एसे BPFनि मावथि हिसाबै नोंथाङा गोसोआव माबायदि मोनदों आरो मा फोरमायगोन नैबे बुब्लियाव? जे जोंनि रायजो राजानि मोनसे हब एसपिरेसन आरो जिहेतु BTC जे सालायनाय जे खुंथायनि महर जा मोनसे अबस्थायाव थांदोंमोन पावार एन्ड फांसनखौ लानानै, थ' रायजो राजानि जे मोनसे लुबैनाय हास्थायनाय बादि BPFआ मोन 28 जे देरहासार जानो हादों, बे जोंनि थाखाय ग्रेन्ड मोनसे भिक्टरि। दा बेनिनो गाबोन जिहेतु शपथ ग्रहण, थ' बे शपथ ग्रहणनि थाखाय बेवहाय फुल्लि प्रिपारेसना सोलिबाय थादों। आरो बे प्रिपारेसनाव जिहेतु जोंहा हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनि सारखौ जोङो BTCआव खनसेबो चिफ महरै जों मोनबाय, मोननो थांगासिनो दं नङा, जोङो मोनखाबाय। आरो बेजों लोगोसे गाबोननि जे मोनसे हाबाफारि, बेवहाय मानगोनां आसामनि जोंहा गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे गभर्नर सार बिथांमोननि अनगायैबो गोबां माखासे आलासि बेवहाय नुजाथिफैगोन। थ' बेनिनो जे मोनसे बरायनाय हाबाफारि आरो लोगोसे समायखिरानि जे मोनसे हाबाफारि, बेनि जे जगार बेयो सोलिगासिनो दं। जोंबो BPFनि वार्कार हिसाबै खुब एक्साइटेड, खुब मोजां मोनदों। रायजो राजानि जे मेन्डेट, बे मेन्डेटखौ जों BPF हिसाबै मोननानै खुब गोजोननाय मोनदों। आरो जों बे समाव रायजो राजाफोरनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ जों जासिहरो।